Hey, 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 hey. Ai? Horiनि सिमाङा नुयो आं नोंखौनो मिथिंगानि सोमखोर समायनाया आंनि जिउ मायना आंनि जिउ अनसुलि लुनाय मिजिंनि सनानि देराया नेनानै दङ आं नोंखौनो अराय मोदायजो राजखुंग्रि महरै बरायनो अननाय बिखाखौ नोंनो निजोम हरनि सिमाङा गोजोन जिउनि बै गोजोन बुब्लियाव सानैजों जुलिनि जारिमिन सुजुगोन बुहुम फैसालियाव रुजु रुमुयै सानैजों लिरलांगोन जिउनि खन्थाइ रोजाबगोन सानैजों जिउनि रैसुमै मेथाइ जिउनि सुखु दुखु दैथुन दाहारा मोजां मोनलायनायनि उदांस्रि हायेनाव सुबुं जिउनि जों सदबांसा लानानै गोजोन इयुननि नेरसोन गालांगोन जिउनि दिङाखौ दावलांगोन सानैजों निजोम हरनि सिमाङा नुयो आं नोंखौनो मिथिंगानि सोमखोर समायनाया आंनि जिउ मायना आंनि जिउ अनसुलि लुनाय मिजिंनि सनानि देराया नेनानै दङ आं नोंखौनो अराय मोदायजो राजखुंग्रि महरै बरायनो अननाय बिखाखौ नोंनो निजोम हरनि सिमाङा